धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 30थि जि बोसोरसालिया जोबथोंमोन बे गेवलां मेलाव बाहागो लानो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। बुंनो थाङोबा 5 बोसोरसो जाबाय आं धेमाजि ओनसोलाव फैयैया, गुबैयै नैबे सिमेन्ट सापरियाव बिराद गोबावनि उनावहाय फैनो दिनै खाबु मोनदों। आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय आं गिबियाव जोंनि जिल्लानि दैदेनगिरि एबसुनि बिथांमोननो आं साबायखरखौ बावो। रायजोफोरजों लोगो मोननायनि खाबुखौ मोनबाय, दाबो ग्रोम ग्रोमै दंबाय थायो। गोदो मोनसे जोङो आन्दलनजों दङमोन, दा आन्दलना जोबथ'बाय। दिनै BKWC दङ, माने जोथोन लानो थाखाय बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जोथोन लानो थाखाय जोंहा मोनसे सरकार दंसै दा। आरो फारसेथिं जोंहा बड'लेण्डखौ जोथोन लानो थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे सरकार दङ। जोङो आन्दलन खालामनानै बर'फोरखौ गावनि राव हारिमु थुनलाइखौ लाखिनानै थांनानै थानांगौनि थाखाय जों खामानिखौ मावबोदोंमोन। आरो दिनै भारत सरकारजों रायज्लायनानै जों दिनैहाय जोंनि जे जेंनाफोर बेखौ सुस्रांनो थाखाय जोङो नाजाबोबाय थानाय जादों। आरो बेखौ जोङो फ्राय जोंनि लुबैनायखौ जोङो मोनफुंबोबाय थानाय जादों। माखासे खामानि मावबावनांगौ दङ, बेखौ जों दिनै मावलांबाय थादों। आङो बेखौल' खावलायगोन जे जोंनि राव हारिमु थुनलाइखौथ' लानानै जोङो मावलांबाय थानांगोनानो, खिन्थु फैबाय थानाय समाव बुहुमजों दावगाफानो थाखाय जोंनि बर'फ्राबो जोंनि सोलोंथाइखौ जोङो गोख्रोङै जों नोजोर होनानै जोंनि इयुन जोलैखौ गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय जों बयबो खामानि मावनांगोन। जोंनि फोरोंगिरि, जोंनि बिमा बिफा, जोंनि समाजा गुबै जों सोलोंथाइखौ बांसिन नोजोर होनानै जों खामानिखौ मावनांगोन। आरो सरकारनिफ्राय जिखिनि आदाय खालामनांगौ दं, जोंनि दंग' बान्दोनि खोथा, माखासे जौगानायनि बाथ्रा, बेखौ सरकारनिफ्राय जों मोननो हागोन। खिन्थु जोंनि धोरोमफोरखौ थिग खालामनानै समाज गथ'फोरखौ मजबुत खालामनानै जोङो जाहाथे आब्रुथि गोनां मोनसे समाजखौ जोङो जौगालांहोनो हायो, बेनि थाखाय जों बयबो खामानिखौ मावलांनांगोन। आरो बे बुब्लियाव आं सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय, दिनै थांनानै थानांगौनि थाखाय जेरैबायदि जोथोन लानाय खामानि मावबाय थादों, बेखौ जोंनि रायजो राजाफ्राबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों मदद खालामबाय थानांगोन। आरो जों ज' खामानि मावनायाव जों बयबो आवगायबोनांगोन। बिटिआरनि बायजोआव थानाय गोबां बर' गामिफोराव लामा दालांनि लामा दलांनि जेंनायाथ' गोबाङानो दङ। आरो बेखौ सुफुंनांगौनि थाखायनो जोङो थांनाय 2020 मायथाइनि जि एकर्ड, बे एकर्डआव जोङो नैबे BKWCखौ जोङो दाना होनाय जादों। जायनि गेजेरजों बिटिसिनि बाहेरायाव थानाय, बिटिआर रिजननि बाहेरायाव थानाय बर'फोरनि दंग' बान्दोनि जेंनाखौ जाहाथे सुफुंनो हायो। गतिके दा जोंहा मानगोनां मिनिस्टार बसुमतारी बिथांनि दैदेननायाव मोनसे काउन्सिल दङ। बे काउन्सिल मोनसे बाजेट होदों आसाम गभर्नमेन्टआ। दा आसाम गभर्नमेन्टआ बुंदोंमोन बे काउन्सिलनि गेजेरजों जोङो गोग्लैसोनानै थानाय गामिफोरखौ जौगानायनि थाखाय खामानिखौ मावलांबाय थागोन, पर्यायक्रमै मावलांबाय थागोन। बे मोनसे प्रसेसआव हाबनानै दं। दा बेखौनो जों एसे मोजां जोथोन लानानै बेनि गेजेरजों आं मिजिंथियो BKWCनि गेजेरजोंनो आसाम गभर्नमेन्टनि जिखिनि खामानि मावनांगौ दं, बेखौ जोङो जोंनि बर'फोरनि जायगायाव खामानि मावनो जथेस्थ' जोङो सुबिदाखौ जों मोनो। बर' रायजोफोरनि गेजेराव मोनसे बर' रायजो आरो गेदेमा सुबुंफोरनि गेजेराव मोनसे सोंलु थांबाय थायो जे भारत सरकारजों गनायजानाय बर'नि रावा दा आसाम सरकारजों बिमा बाथौ नोजोराव नायदों, रायजो सभानि मा बुंनो? आंथ' आसाम सरकारा बिमा बाथौनि नोजोरजों नायदों होननानै आं सानो। बेखौ जोङो गुवार नोजोरजों जों नायनांगोन। जोंनि रावा दिनै भारत सरकारनि गोरबोआव जोङो जायगा मोनबाय, 8 सिडुलाव जों जायगा मोनबाय। आंबो दाख्लै रायजो सभायाव बर' रावजोंनो आंनि बिबुंथिखौ आङो लाखिदों। आसाम एसेम्ब्लियावबो दिनैहाय आसामनि एसेम्ब्लिनि सिङावहाय बर' रावजों दिनै बुंनो हायो। जोंनि MLAफ्राबो बुंदों। आरो आसामाव जिखिनि एसेम्ब्लिनि सिङाव जिखिनि थासारि थांबा रायजोफ्रा नुदों, बेहाय बर' रावनि लिरजोबनाय दं। गतिके दिनैहाय नोङो बर'नि सोलोंथाइ, बर' राव जि सोलोंथाइ, बर' रावनि जि मोनसे सोलोंसालिफोर दं, बेखौ जोथोन लानायाव आं सानो बिमा बाथौ नायनायनि प्रश्न गैया। आरो जोङो बर'फ्रानो आसाम सरकारजों लोगो जानानै खामानिखौ मावगासिनो दं। BKWCआबो खामानिखौ मावगासिनो दं, बिटिआर सरकाराबो खामानि मावगासिनो दं। आसाम सरकारजों जोङो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPLआ ज' जानानै जों खामानि मावगासिनो दङ। जथेस्थ' बहाय माने बर' राव, बर' हारिमु, सोलोंथाइ, बेनि जौगानायनि खामानि मावनायाव जथेस्थ' जों जाफुंसारनो हादों। आरो आसाम सरकारा बेखौ नोजोर होबाय थानाय जादों। नंगौ गोबां जेंना दंबावो, बेखौ जों मानिनांगौ। आरो बे जेंनाखौ आं सानो फैबाय थानाय समाव जोङो लासै लासैनो जों फोजोबलांनो हागोन। मा होनदों? बे मोनसे प्रक्रियायाव दंबाय थायो। बेयो मोनसे पलिटिकेल सेटआप। आरो बुंनो थाङोबा BTC रिजननिफ्राय BKWCनि सिङाव जे बर' गामि स्केटार्ड,
बबेबा जिल्लायाव माने 10टा 12टा बबेबा जिल्लायाव 50टा बिदि दङ बेखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामजोबनानै सिस्टेमेटिक भाबै बेखौ जोङो मोनसे समस्ति बानायनांगौआ बारा गोरलै बाथ्रा नङा फारसेथिं जोङो गवालपारायाव मोनसे राभा हासं दङ जिखिनि बे माने बिसिं अट'नमास काउन्सिल दङ बिनि सिङाव आरो BKWC दङ बेफोर माखासे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप खालामनायाव गोबां माखासे जेंना दङ बेखौ दा मावबाय थादों आरो आं सानो बेफोरो मोनसे महराव फैबाय दा हयथ' बेखौ फैबाय थानाय समावहाय बे जेंनाफोरखौ जों सुस्रांनो हासिगोन आरो मोनसे सेटिं खालामनायनि गेजेरजों बे मोनसे इलेक्टेड बडि लाबोनो थाखाय बे सुबिदाबो फैगोन बिनि थाखाय जों एसे नेबावनांनो हागौ